बड'लेण्ड ओनसोलनि माबाखौ नायदो ट्रेन्डखौ ट्रेन्डिंआव सोलिबाय थानाय दुनियाहाय बबे बिथिङाव सोलिगासिनो दङ जोंनि बड'लेण्डआ बिटिसिआ बिराद गोग्गाथावनाय खामानि मावगासिनो दं नङासै होनबा मोनसे रिभलिउसन भारत नाङैनो दिनै स्टुडेन्टस फरायसाफोरनि आमोलाव गोख्रों मोनसे आन्दलन सोलिगासिनो दं चेन्ज सोलायनांगौनि थाखाय बेआइनि बा गले गले खनले जाफ्लेबाय थानाय जाथायनि फारसे दिनै भारत नाङैनो दिनै फरायसाफोरा जुजिगासिनो दं नो डाउट दिनै बोरैबा नङा बोरैबा पलिटिकेल कनस्पिरेसि खालामनानैहाय बे आन्दलनखौ स्थगित खालामनायनि गोबां नारा नाथा नाजानायखौ नुदों नाथाय जोंनि बिटिसि हालामाव माबे ट्रेन्डजों सोलिगासिनो परिबेकखौ नायदो आं एक्चुअलि बै जोंनि माखासे पर्टेल मिडियाखौ बुंनो सानो लाजिथावना पस्टफोरखौ जे होयो आङो सोर मा पस्ट खालामदों माबे स्टाइलाव खालामदों आंहा बेखौ बुंनांगौबो गैया बाट दुखु नाङो आरो लाजिथावना जायो मानोना जों बेवहाय सोरबा सासे बेक्तिगतनिल' खोथा फैयाखै समग्र जोंनि माहारिनि बाथ्रा फैदों बाहाय लाजिनांदों जोंबो बेनि थाखायनो बे जाथायनि थाखाय आरो बेखौ गोबाङानो गोग्गानानै ना एक्साइटमेन्टआव ना माजों पस्ट खालामगासिनो दं शेयारनि उनावहाय रिशेयार आं बेबायदि खुनु कन्टेन्टखौ नोंथांमोननो हरा आं बे पिक्चारखौबो होआ बे भिडिअखौबो होआ नोंथांमोना मिथिखाबाय स' बे बिराद आनफर्चुनेट होना आङो बिराद सिभिलाइज्ड गोरों रोंखा राखा बेक्तिफोरा बिदि खामानिखौ मावगासिनो दङ एटलिस्ट सेन्स दङ जोंनावहाय जोङो सेन्सिबल बेक्ति होननानै गिदिरखौनो सानोबा जों एटलिस्ट बेखौ गुरुत्थ होनांगौमोन जे माबे समावहाय मा जिनिसा बाहायनांगौ बोरै बाहायनांगौ बा माबायदिहाय बाहायनांगौ बेखौ गुरुत्थ होनांगौमोन गोबां मेलेमजिबि बिथांमोन दं समाज सिबियारि बिथांमोन दं आफादफोर दं गोबां आफादफोर दिनैनि समावहाय जोंनि गेजेराव दङ नाथाय माबे सेन्सजों एसेबां एथ'ग्राब अपेनलि बेफोरबायदि सोरबा पस्ट खालामनाया बिराद गिदिर बाथ्रा नङा किन्तु पस्टखौहाय मा इन्टेनसनजों खालामदों नोंनि पेजआ भिउस फैनांगौ कन्टेन्ट मनेटाइज जानांगौ पेज मनेटाइज जानांगौ साबस्क्राइबार फलोवार्स बारायनांगौ बेजों नङा बे बिराद गिदिर मोनसे हारिनि थाखाय लासिं सिंनि बाथ्रा नोंबो आंबो जोङो कन्टेन्ट बानायो पस्ट खालामो मोजांखौबो गाज्रिखौबो बेनि गेजेरावनो बेनिख्रुइबो गाज्रिसिन नैबे जिनिसा जागासिनो दं भाइरेल कन्टेन्ट मोनबाय हरनांगौल' टाइटेल गैया खुनु मटिभ गैया खुनु इन्टेनसन गैया आल्टिमेटलि सोरखौबा रायदोंब्लाबो गावनो गावखौ एक्सपज खालामना लागासिनो दं सोरखौबा मोजां मटिभेसन होनांगौबाबो भाइरेल कन्टेन्टखौ लानानै सोरखौ मटिभेट खालामनो सानदों सोरखौ मा एग्जाम्पल होनो सानदों बै जाथाय जानायाथ' गिदिर बाथ्रा नङा जाबाय किन्तु बेखौ बेबायदि सल्भ जागोन नामा रिशेयारनि उनाव रिशेयार गावनि पेजआव गावनि प्रफाइलाव लाबोनानै रेकर्ड खालामनानै रिशेयार खालामदों दैट इज कमप्लिटलि ननसेन्स आं बुंगोन एकदमबारे ननसेन्स इभेन पर्टेल मिडिया ननसेन्स मोनसे बेवहाय ससियेलि जे रल खालामदोंना बे बिराद ननसेन्स मोनसे एक्टिभिटि बा बिथांमोननि चिफ एडिटर इन चिफ पेज एडमिन जेन हक इयाव
a totally a nonsense person. जों बेनि फारसे एक्शन लागोन आरो बे totally wrong. सोरबा गाज्रि खामानि मावदों no doubt. बेखौ बोरै बुजायनांगौ बोरै समजायनांगौ मा रल लानांगौ बेनि फारसे बेनि मोनसे गोख्रों राहा लानो गोनां दं किन्तु बेफोरबायदि नङा भाषानि थाखाय जों नाङो राव हारिमु बावैसो धोरोमनि दावराव जागासिनो दं ST स्टेटासखौ लानानै दावराव जागासिनो दं This is how you are showing your माबाखौ निजेनि pride being a tribe गौरब माखौ लानानै गौरब खालामगोन बिदि आखलखौ लानानै गौरब खालामगोन जाय खालामग्रायाथ' लासिंसिं आरो जाय शेयार खालामनानै ससियेल मिडियायाव दाम दर सोलिगासिनो दं 200 टाका 300 टाका कन्टेन्टखौ पोस्ट खालामनायनिबो माखासे रुल्स थायो गाइडलाइन्स थायो ब्लारथ' खालामनो हायो एटलिस्ट सोर नायगासिनो दं बे पेजफोरखौ स्क्रल खालामबानो बेल' फैयो बिराद ननसेन्स बे मोनसे ट्रेन्ड सोलिगासिनो दं दुनिया माजों जुजिगासिनो दं रिभलिउसन मोनसे लाबोनो सानदों दिस इज हाउ जोंनि बर'फ्रा रिभलिउसनखौ लाबोगोन माबा मोनसे गुबुनजों दावराव जायोबा डिभाइड आसाम 50-50 नो आलादा रायजो नांगौ सलिउसनानो गैला बे जागोन सलिउसना बिदिजों जागोन सलिउसना बिदिनिखायनो जोङो गोलैसोनानै दं आरो गोलैसोबावगोन जों सानैसो ओंखारनानै रावखौबो उफ्रायनो हाखाया बेबो सैथो माइन्डसेट जोंनि सिभिक सेन्स जोंनि सेन्सिबिलिटिया दासिमबो ओरैबायदि थौले दोलो हाब्रु बे गेसाव मोनामब्रुं हाब्रुआ बेनिख्रुइबो बांसिन गाज्रि जोंनि मेलेमा दा we have to change this first सिम्पल भाषायाव आं बुंनोसै फन फेमिलि दङ फेसबुक पस्टआव आंनि लोगोआ बा माबा मोनसे इम्पर्टेन्ट आपडेट फैदों नामा होननानै आङो स्क्रल खालामफ्लांबाय मा नुयो निउस होननानै नायबाय आङो पर्टेल निउसावबो दानाबा ओरैबायदि आं अलरेडि मेनसन खालामबाय बे निउस पर्टेल मिडियानि अनार एडमिन चिफ एडिटर थायोना ना ब्लाइन्डलि माने खुनु सार्भे गैयालासिनो पस्ट खालामबायल' भाइरेल कन्टेन्ट मोनबाय पस्ट खालामबाय द्याट मिन्स वाट द्याट मिन्स बिसोरहा मा मटिभ इन्टेनसन दङ टपिकनि सायाव खुनु सार्भेयानो गैया स्टाडियानो गैया जास्ट भाइरेल कन्टेन्ट मोनबाय हगारबाय आरे बिदिब्लाथ' BF खौनो होना अपलोड द ब्लू फिल्म डाइरेक्टलि फेमिलि दङ आं बुंनो बायद' जाबाय दिनै आं बिदि मालाबाबो बुंफेरा बाट बेथ' बिराद फिसा खोथा लन्थं आइजो सासेखौ नोंसोरो उइदाउट एनि कन्टेन्ट जि आपल'ड खालामनायनि मोनसे प्रसिडियर थायो बेखौ फल' खालामासै ब्लाइन्डलि पस्ट होगासिनो दं जायनो बेनो एभ्रिवान दङ खायसे खालामाखै नायगासिनो दं बाट कमेन्ट्सखौ नायथावा स' जों बर'जों बर' बेफोरबायदि जालायगासिनो बा गुबुनफ्रा माबायदि कमेन्ट्स होदों नायदो बिसोरनि फिडबेकखौ नायदो बर'खौ लानानै बर'नि राव बर'आ बेनि थागिबि नंगौना नङा बेनि फारसे आसि थुगासिनो दङ एट द सेम टाइम नोंसोरो गावजों गाव जुनादनिख्रुइबो बांसिन गाज्रि सान्थौ लानानै दिनै माने जुनादाथ' मा मेलेमानो गैया मेलेम दंबाबो सेन्स गैया
स' कम्पेयार खालामबा जों सेम नोंनि गथ' गथाय नोंनि फेमिलिनि खाथियाव जनानै नोङो ससियेल मिडियायावहाय मोनसे मोजां पस्ट फैदों नामा नायनानै स्क्रल खालामनो हाया you will see those naked videos pictures even दे बेक्तिगत खालामनायखौथ' बाद दोनदो पर्टेल मिडिया बर'आव बेल' जोङो फोथायो दिनैनि समावहाय we don't have countable माबा मा होनो बेखौ काउन्टेबल नङा सेटेलाइट चेनेल्स जोंनावहाय बेबायदि एभेलेबल गैया so we depend on portal medias for daily updates दा बिसोरबो ओरैबायदि लेथ्रा जाबाय only TRP views followers gain खालामनाय that should not be the main agenda बिदिजों जोंनि हारिया जौगाया so media has to play a very vital role so बे केसाव आं नायबाय थायो जेब्लायबो भाइरेल केसाव media is the first बेफोर कन्टेन्टखौ हाइलाइट खालामग्रा and then the rest followersफोरा बेखौ फल' खालामनानै पस्ट होयो खुनु टाइटेल गैया खुनु डेसक्रिपसन गैया ब्लाइन्डलि पस्टल' खालामनांगौ सोर मा कमेन्ट हरदों बेजों खुनु लोब्बायानो गैया and so how दिनै जोंनि लाइमोनफोरा गाननाय जोमनाय सोर नायदों बिदा फंबाय बिनानाव बिमा बिफा सोरबा नायगोन नो प्रब्लेम एट अल ओरैबायदि जागासिनो दं बिराद आगलि मोनसे इमेज जोंनि बर'नि मालाबाथ' जोङो बर' माहारिनि संगठननि मावथि होननानै बुंनानैबो लानो लाजियो दा बेथ' बाद दोन बर' होननानैनो जोङो निजेखौनो मालाबा समाव मुगैनायबो फैसिगोन बेबायदि सम फैनाङा आं बेखौ सानो to change your mindset जे खालामो खालाम खिन्थु एक्सप'ज खालामनानै दाला गावखौनो गाव